Hello friends, फरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली दिनैनिफ्राय ग्रेड 4 इन्टारभिउ जासिगोन, बेनो जाबाय भाइभा टेस्ट एबा जागायसिगोन। दा डिस्ट्रिक्ट वाइसआव आरो बे पोस्टआ बेसेबां दङ जों सावरायगोन। डकुमेन्ट्स भेरिफिकेशन आरो ड्रेस गाननाय माबादि थांनांगोन, बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रि लानोबा, आरो बेनो जाबाय BTC आव पोस्टिं जागोन। दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, बेनो जाबाय बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव जेब्लायबो सरकारि साख्रि एबा नोंथांमोननि सरकारि स्किम लननि सायाव लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा जोङो CSP नि साइडआव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो जोंहा डिग्री लेभेल एग्जाम दिन ओंखारबाय। HS लेभेला ग्रेड 3 आ फैथ'वाखै, गोबाङानो नेगासिनो दङ मानोना खायसे भिडिअ नायजोबा। HS लेभेलनि ग्रेड 3 नि एग्जाम डेट फैथ'वाखै, 22 नङाबा 29 आव जुनाव जानाय चान्सआ दङ। दा नै डाउनलड खालामनोबा नोंथांमोना ग्रेड 4 आव मोनदों, बेनिफ्राय ग्रेड 3 आव मोनदों आरो अके। आरो खायसे एडमिट मोनाबा CSP आव फन खालाम, अब्ला मोननाय चान्सआ दङ। स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, दासिमबो फरेस्टनि रिजाल्टखौ बे वेबसाइटआव मोननाय जाथ'वाखै, जानो हागौ बिथांमोना होनाय नंलागोन, दा बेयाव मोनाखै। स' बे उननि बाथ्रासै। दानि जोङो नटिसखौ नायसै जे नोंथांमोना ग्रेड 4 इन्टारभिउआव थाङोबा मा डकुमेन्ट्स लांनांगोन एबा मा लांफानांगौ लांनाङा जों बेनि सायाव सावरायगोन, मानोना जोबोर गोनांथि। थ' बेयाव मिस्टेक खालामनाङा, बेनो चान्स, नोंथांमोना बारे चान्स मोननाय नङा। आरो बे साख्रिया सेप्तेम्बर सिगां जयनिं जानाय चान्सआ दङ। दानिया जों एडमिटखौ नायनोसै जे मा रुल्स फल' खालामनांगोन अके बे इन्टारभिउआव। दा मोनसे बाथ्रा, दिनैनियाव क्लास 8 पासनिफ्राय HS पाससिम बेयाव इलिजिबल जायो, एप्लाइ खालामनो हादों अके। थ' टेनसन गैया, नोंथांमोना बेखिनियाव हागोन। नाथाय मोनसे बाथ्रा, डिग्री पासआ बेयाव इलिजिबल जानाय नङा, डाइरेक्ट केन्सेल जागोन, साख्रि मोननाय नङा, मानोना गाइडलाइन्स होदों। सिगांनि 193 आव हले जेबो गाइडलाइन्स गैयामोन जे 10 पासल' लिरदोंमोन। थ' बेखायनो डिग्री पासआबो HS पासआबो इन्टारभिउ होदोंमोन आरो बिथांमोना एटेन्डबो जादोंमोन। थ' बेयाव 193 आव डिग्री पासआबो मोननाय चान्सआ दङ, खारन जेबो गाइडलाइन्स गैखायामोन। बेखौ जों बुजिबा दानिया जोङो इन्टारभिउआव थाङोबा मा लांफानांगौनो जों बेखौ नायगोन। बे जाबाय एडमिट 10 AM निफ्राय 5 PM सिम इन्टारभिउ एबा भाइभा टेस्टखौ लागोन। थ' बेखायनो नोंथांमोना जि एड्रेस दङ गाव जिल्लायाव थांनानै थ' बेखौ होनांगौ। आरो नैबे कल लेटारा बेखौ लांफाथारनांगोन अके। एन्ड बेनिफ्राय ID प्रुफ एनिवान, नोंथांमोना भटार कार्ड नङाबा आधार कार्ड बाजि दङ ID नोंथांमोना लांफानांगोन। ब्लेक डट पेन लांफा, जाहाथे नोंखौ साइन होगोन नालाय। एन्ड पासपर्ट फट' नोंथांमोना लांफा, गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाथारनांगोन अके। बेखौ जेब्ला लाइन जागोन, नोंथांमोना लाइन जानानै पेनेल कड थांनाय सिगां बे अरिजिनेल डकुमेन्ट्सखौहाय चेकिं खालामग्रोगोन, भेरिफिकेसन खालामगोन। गासैबो अकेबासो नोंखौहाय इन्टारभिउ हलाव हाबहोनाय जागोन। थ' बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबखा, प्लास जेरक्स कपि खालामनानैबो लांफा। एन्ड सेल्फ एटेस्टेड होनो दाबाव अके। आरो एटेन्डेन्स सिटआव नोंथांमोना साइन होनो दाबाव, मानोना बे जोबोर गोनांथि साख्रियाव। देन बे भाइभा टेस्टआव बेसेबां नाम्बारनि जागोन, अफिसियेलि दासिम बेबायदि लिरनाय गैया एबा मोननाय जायाखै। नाथाय ग्रेड 3 नि भाइभा टेस्टआव 20 नाम्बार जागोन अके, ग्रेड 3 आवबा आरो। बाट ग्रेड 4 आव बेसेबां जागोन बेखौ मिन्थिया। थांनाय बाराव खोनादोंमोन 20-30 होननानै, दा बेखायनो बेनो जानाय चान्सआ दङ 20, 10 एबा 30, जायखिजाया मोनसे जास्ट एग्जाम्पल लाबाय। आरो लोगोसे बेसेबां सोंदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव, इभिनिं भिडिअ फैफिनगोन। दा बे भाइभा टेस्टआव लकेलिटि नलेजआ थाथारनांगोन, प्लास BTC, BTR, बेनिफ्राय BAC बे मोनथाम एकर्डखौ नोंथांमोना टटेलि रोंनांगोन। एन्ड बर' साइडआव सबानि सायाव गोबांथार कुइसन फैगोन, थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो। एन्ड ABSU-नि सायाव फैनाय चान्सआ दङ। दा जियानो जा थुनलाइनि सायाव फैखागोन, थ' बेखिनिखौ रोंथारनांगोन। आरो गाननाय जोमनाय होनोबा ट्रेडिसनेल ड्रेस हिन्जावफोरा, बिनिफ्राय दख'ना बेस्ट जागोन। आरो लोगोसे हौवाफोरा बेनो जाबाय फर्मेल ड्रेसआ जोबोर मोजां इन्टारभिउ लेभेलाव। दा जियानो जा नेक्स्टआव इभिनिंआव भिडिअ फैगोन, टेनसन गैया मा टाइपनि कुइसन सोंनाय जादों बेनि सायाव कभार खालामगोन। एन्ड बयनिसिम अल द बेस्ट, जाहाथे मोजां होयो आरो नोंथांमोना साख्रिखौ सेप्तेम्बराव जाहाथे लायो।